खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनानै सोरजियै द क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैहाय 17 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। प्रमद बर'आ रन्जन दैमारि उदां जानायखौ माब्लाबाबो हास्थाया। प्रमद बर'आ खौसेथिखौ माब्लाबाबो लुबैया। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बारग' एनडिएफबि बिग्राय नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालियाव जोबनायखौ लानानैनो बारग' एनडिएफबि बिथाङा गोबांथार बाथ्रा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बायदि बायदि बाथ्राखौ बुंथिनायनि गेजेरावनो रन्जन दैमारिखौ गुबैयै पिस एकर्ड खालामनो थाखाय 4 घन्टानि गेजेरावनो बिथांखौ जबरदस्ति लांनानै सहिल' खालामहैहोदों होननानैबो बुंथिनाय जादों। जेराव बे बाथ्राखौ बुंथिखांनायनि उनावनो रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव थिखोनानै दोनहैफिनदों, जायखौ लानानै बारग' एनडिएफबिफोरा जोबोद दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो गोबांथार बाथ्रा बुंथिनायनि गेजेरावनो बिथाङा मोनसे बाथ्राखौबो रोखायै बुंथिनानै होदों। थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रन्जन दैमारि गनायखौ माब्लाबाबो हास्थाया। लोगोसे प्रमद बर'आ बर' हारियाव खौसेथिखौ माब्लाबाबो लुबैया होननानैबो बाथ्रा बुंथिनानै होबावदों। बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानाव बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै राजखान्थि दोलोफोरनि सानै गोख्रों दैदेनगिरि बिथांमोनखौ मोनसे जौसाङावनो नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता ओनसोलाव मोनसे बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ फालिनाय जादोंमोन। जेराव बे हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बिटिसिनि बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बर' थुनलाइ आरो रावनि सायाव मोजाङै सावरायलायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा राजनितिखौ दोनथ'नानै बर' थुनलाइ जौगानायनि सायाव गोख्रोङै बिबुंथि लाखिदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाहैनानै खौरां बिजोंफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा बर' रावा आथिखालाव भारतनि 8थि फारिलाइयाव थिसनजानाय मोनसे राव, गतिके बे रावा दायो गिनांगौ जेबो गैला होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों। डक्टर श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजनि गोरायुं लारलि ब्रह्म बिथाङा रायजो राजा एबा बर' थुनलाइ आफादनि सायाव फिन निमाहा बिफिनबाय। थारैनो मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरा बेरखांबाय थादोंमोन, जेराव गोबांथार भाइराल जालांबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव फाइन आर्टस कलेजनि गोरायुं लारलि ब्रह्म बिथाङा बर' थुनलाइ आफादनि दिखोखानाय फिरफिलाखौनो बोख्लायफिननाय जादोंमोन। जेराव बे बाथ्राखौ लानानैनो गोबां रायजो राजा आरो सादारन सरासनस्रा सुबुंफोराबो फेसबुक एबा समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ लानानैनो मैया डक्टर श'भा ब्रह्म फाइन आर्टस कलेजाव थांनानै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथांजों मोनसे हानजाया थांनानै सावरायलायहैनाय जायो। जेराव गासै बाथ्राफोरखौ सावरायलायखांनायनि उनाव फाइन आर्टस कलेजनि गोरायुं लारलि ब्रह्मखौनो जोबथारनायाव फिरफिलाखौ उरायहोफिननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बाथ्राया रोखा जादोंदि गुबैयै डक्टर लारलि ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिथाङा बेबायदि खामानिखौ गोसो जानानै मावाखै। अदेबानि मोनसे आफादनि फिरफिलाखौ उरायहैनायाव पारमिसन गैयालाफानो एबा रोखा फोरमायथि गैयालाफानो दिखोनाया थिग जानाय नङाखै नामा साननानै बिथाङा बोख्लायदोंमोन होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। लोगोसे बिथाङा बेबायदि मोनसे अर्गानाइजेसन एबा आफादनि फिरफिलाखौ मान होनो रोङै नङा होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे बेबायदि जानायनि थाखाय गासै रायजो राजाफोरनि गेजेराव बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजोंनो निमाहा बिनायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे निमाहा बिखांनानै फिरफिलाखौबो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारिनि नुजाथिनायावनो गुबैयै दिखोनानै होफिननायखौ नुनो मोननाय जायो। जायखौ लानानैनो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला
बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ दिखोनो थाखाय बेयाव रावनिबो पारमिसन लानांगौनि गोनांथि गैया एबा बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो पारमिसन लानांगौ गोनां गैया होननानै बुंथिदों। लोगोसे क'क्राझार बायदि सोहोरावनो बेबायदि जाथाया जायोब्ला बर' थुनलाइ आफाद एबा बर' हारिया बोरै सोलिगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। लोगोसे बेफोर गासिबो जाथायफोरखौ लाखांनायनि उनाव बिथाङा लारलि ब्रह्म बिथांखौ निमाहा होबाय होननानैबो बुंथिनानै होबावदों। लोगोसे इयुनाव जाहाथे बेबायदि खामानिफोरा जाबावा बेखौनो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बयनिसिमबो खावलायहरनाय जायो। हाग्रामानि प्रग्रामफोरा मोनसे थियेटार बायदि। थियेटाराव जेरैबायदि सानफ्रामबो स्ट'रिफ्रा सोलायबाय थायो थिग बेबायदिनो हाग्रामानि प्रग्रामाबो सानफानि उनाव सानफा सोलायबाय थायो। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला 70थि बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान फालिथायाव गहपुर हालामनि सिङाव थानाय माइदांस्रि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बे फोरबो फालिनायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बाहागो लाहैदोंमोन। जेराव बाहागो लाहैनानै बिथाङा गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव आथिखाल बिटिआर सरकारा मावनो लानाय गासै मावफुंथायफोरखौ बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिना होनाय जायो। जेराव बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लाहैनानै जोबोद गोजोननायखौबो फोरमायदों। लोगोसे रायजो राजाफोराबो गावनि बाथ्राखौ मोजाङैनो फोरमायदों होननानै बुंथिनानै लादों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिनि प्रग्रामा जेरैबायदि सानफ्रामबो सोलायबाय थायो थिग बेबायदिनो बिथांनि प्रग्रामफोरा थियेटारनि बायदि। थियेटाराव जेरैबायदि सानफ्रामबो स्ट'रिफोरा सोलायबाय थायो थिग बेबायदिनो हाग्रामानि प्रग्रामफोराबो सानफ्रामबो सोलायबाय थायो होननानै बुंथिनानै होदों। लोगोसे बिथाङा आथिखालाव प्रमिला रानि ब्रह्मनि फिसाजो लारलि ब्रह्म, डक्टर श'भा ब्रह्म फाइन आर्टस कलेजनि गोरायुं लारलि ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बोख्लायनायखौ नोजोर बोनानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बेफोरबायदि गासिबो गाज्रि जाथाय आरो आखल आखुफोरा हाग्रामा कम्पानिनिफ्रायनो फैयो एबा हाग्रामायानो बेफोरखौ जोनोम होयो होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों। टेट्रेमा बसुमतारी बिथांखौ सिखावनि जाथायजों सोमोन्दो थानायनि थाखाय पुलिसआ हमबाय। थारैनो मिथिमोननाय बायदिब्ला बावैसो सान सिगांहालागै माखासे चिरां जिल्लानि सिङाव थानाय रिपुर रिजार्भ हाग्रानिफ्राय सिखावै सार्भिस प्रभाइडार एबा NGOफोरा दंफां दाननानै लाबोदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ रोखा फोरमायथिना होनाय जादोंमोन टेट्रेमा बसुमतारीया। थारैनो बे जाथायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिना होखांनायनि उनावनो टेट्रेमा नार्जारीखौ गोबां नायबिजिरदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव मैया खौरां मोननाय बायदिब्ला टेट्रेमा बसुमतारीखौ थारैनो दंफां सिखावनि जाथायजों लोब्बा थानायनि थाखाय हमनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांनिफ्राय मोनसे दंफां हाखावग्रा हन्डा मेसिनबो हमनानै मोनदों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनबाय थानाय जादों। जायखौ लानानै आथिखालाव पुलिसआ टेट्रेमा बसुमतारी बिथांखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानैबो खौरां बिजोङाव रोखायै मिथिनो मोनबावनाय जादों।